गिबियावनो बयखौबो खुलुमबाय आरो आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनानै लानाय जाबाय। आथिखालाव आसाम सरकारा आसामनि दाब दाब जायगाफ्रावहाय इभिक्सन खालामबोबाय। माने आसामनि दाब दाब जायगाफ्रावहाय गुबुना ओरैनो दखल खालामनानै लानाय हाफोरखौ आसाम सरकारा नागिरगासिनो आरो नैबे भिडिअनि गेजेरजों आङो मोनसे इभिक्सननि माबाखौ दिन्थिनो थांगासिनो। ओरैबायदि मोनसे इभिक्सन जाय इभिक्सनाव माने जेसिबि गारिखौ पाब्लिकआ माने अन्थाइ खुबैदों आरोना। अन्थाइ खुबैनायल' नङा, बायदिसिना बुख्रुब जुख्रुब खालामदों, बायदिसिना खालामदों जेसिबि गारिखौ। माने पुलिसखौबो गिलायलायाखै आरोना। पुलिस थासेयावबो बिसोरो ओरैबायदि माने नांथाबग्रा, माने ओरैबायदि माने दख'ना गानग्रा सुबुंफ्रा बै दख'ना गानग्रा सुबुंफोरखौ बुंदों ओरैबायदि माने खौसेथि बिसोरोहै माने पुलिसखौबो गिलायलाया, ओरैबायदि ज' होसोनानै माने जेसिबि गारिखौ एटेक खालामदों आरोना पाब्लिकफोराहै। माने दा आङो नैबे समाव मोनसे खोथा बुंनो नागिरदों। जोंनि बर' सुबुंफ्राहै नैबे दैज्लांनि बोथोर आरो मावनाय दांनायनि बोथोर, गायनाय फुनायनि बोथोर आरो नैबे बोथोरावहाय जोंनि गोबां बर' सुबुंफ्रानो माने गावबा गावनि हाफोरखौ बै बांगाल बा दख'ना गानग्राफोरनो होयो, मावनो दांनो होयो, आबाद मावनो होयो। नाथाय बेबायदि खालामनाया आंनि बादिब्ला मोजां नङा आरोना। गुबुननो होस्लायस्लाय गावनि हाखौ माने गावनो गायनांगौ। बै दख'ना गानग्राफोरनो होस्लायस्लाय गावनि हाखौ गावनो खस्थ' खालामना लानांगौ। मानो होनना बुङोब्ला बिसोरनो सुबिदा होयोब्ला ओरैबायदि सुबिदा लानो नागिरो, माने दिनै माइ गायनायावनो, गाबोन माइ गायनायावनो, गाबोन आबाद मावनायावनो सानफा एफा बिसोरोहै माने बै हाखौबो दखल खालामनो नागिरो बा बन्धक लानानै बा बायख'नानै बै हाखौबो लानो नागिरो। बेबायदिनो जोंनि बे ओनसोलाव बा जोंनि बे ओनसोलावबो गोबां दङ। गोबां बर' सुबुंफ्रानो बै दख'ना गानग्राफोरनोहै आबाद मावनो होयो। आंनि बादिब्ला बेयो साबसिन नङा, बेयो मोजां नङा। जोङो गावबा गाव खस्थ' खालामनानै गावबा गावनि हाखौ आबाद मावनांगौ, दख'ना गानग्राफोरनो होस्लायस्लाय। दा बे भिडिअनि गेजेरजों आं बेखौनो बुंदों, जों बर' सुबुंफ्रा सांग्रां जा। बै हारिया ओरैबायदि माने मोस्रोमबादि बाफबो आरोना। जिखि जाया सुबिदा मोनोब्ला बा जिखि जाया खामानियावनो मोस्रोमबादि बाफबो, ओरैबायदि नांथाबग्रा। माने बिसोरो जेब्ला खुन्थि थुगोन अब्ला बिसोरखौ होखारहरनो हानाया गोरलै बाथ्रा नङा। ओंखायनो जोङो गावबा गावनि गायग्रा फुग्रा हाफोरखौ माने गावनो गायनाया मोजां। सांग्रां जा बर' सुबुंफोर। नैबे इभिक्सननि भिडिअखौ नोंथांमोना नायना लानाय, अब्लानो गासिबो खोथाखौ मिथिगोन। आरो बेफोरबायदि गुदुं खबरफोरखौ मिथिनो थाखाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला। भिडिअखौ जोबजासिम नायलां, गासिबो फारि फारि मिथिनो मोनगोन। फैदो बिदिब्ला भिडिअखौ नायलांदो।
সময়ত দেখা যাব আৰু এই ক্ষেত্ৰত ইয়াৰে এজন স্থানীয় যুৱক আছে আমি তেখেতৰ পৰা কিছু ভাষ্য ল'বলৈ যত্ন কৰিম আপোনালোকে দাদা কওকচোন কেনেকৈ ওচৰত অভিযান চলোৱাৰ প্ৰক্ৰিয়া আৰম্ভ হ'লে যোৱা কেইদিন আগত আমাৰ মাননীয় মুখ্যমন্ত্ৰী হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ছাৰে আমাৰ গাঁৱত আহিছিল আহি আমাক কৈছিলে যে আমাৰ ইয়াতে এটা ছেটেলমেণ্টৰ কিবা পইচা দিব আৰু আমাক থাকিবলৈ কিবা অলপ ঠাই দিব কিন্তু ঠাইটো আমি চাইছোঁ আমাৰ এই ডিজি ছাৰে একদম ওচৰৰ দিছে একদম নদীৰ কাষত দিছে গতিকে আমাৰ মুখ্যমন্ত্ৰী ছাৰক অনুৰোধ জনাওঁ যাতে সেইখন ঠাই চেঞ্জ কৰি যাতে আমাৰ এখন থাকিব লগা ঠাইতে য'ত আমি গোটেই জীৱন থাকিব পাৰিম তেনেকুৱা এটা ঠাইতে য'ত আমাৰ ইয়াত আমি যিবিলাক আহিছোঁ চবেই নদী ভংগ মানুহ আহিছোঁ চবৰে ৰেল চাৰ্টিফিকেট আছে আকৌ ইয়াৰ পৰা য'ত দি আছে তাতে গ'লে আমাৰ নদী ভংগত সমস্যাৰ সন্মুখীন হ'ব লাগিব গতিকে আমি শ্যাম ছাৰক বিনম্ৰভাৱে অনুৰোধ জনাওঁ শ্যাম ছাৰে যাতে আমাক ভাল এখন থাকিবলৈ ঠাই দিয়ে আৰু এটা এককালীন সাহায্যৰ কথা কৈছিলে ছাৰে সাহায্যটো আমাক ডিজি ছাৰে 50,000 টকাকৈ দিব বুলি কৈছে কিন্তু 50,000 টকা দি আমাৰ ঘৰ খোলাৰ পইচাটো নহয় আৰু গাড়ী ভাড়াটোৱে নহয় গতিকে আমাৰ শ্যাম ছাৰক আমি অনুৰোধ জনাওঁ শ্যাম ছাৰে যাতে আমাক 2 লাখকৈ টকা দিয়ে আৰু শ্যাম ছাৰৰ কথা সন্মান জনাই আমি নিজৰ ঘৰবিলাক আমাক থাকিবলৈ ঠাই নাই যাৰ যেনেকুৱা আত্মীয় স্বজনৰ ঘৰ আছে তেনেকৈ লৈ গৈ তাতে থৈ দিছোঁ শ্যাম ছাৰক বিনম্ৰ অনুৰোধ জনাওঁ আপুনি আমাৰ পিনে অলপ চাওক মায়াৰ দৃষ্টিৰে চাওক আপোনাক বিনম্ৰভাৱে অনুৰোধ জনাম আমাক যাতে আপুনি পেলাই নিদিয়ে আমি আপোনাৰ লগত আছোঁ আমি অসমৰ ৰাইজ আপোনাৰ লগত আছোঁ আমি আপোনালোকে আমাক সহায় কৰক আৰু আমাক যাতে থাকিবলৈ 1 বিঘাকৈ মাটি দিয়ে আমি বিনম্ৰভাৱে